आरो हामास दावहानि फिन मोनसे गोदान खौरां। इजराइल आरो हामास दावहायाव बाहायनायखौ नुदों मोनसे गिख्रंथाव बारुदनि बम। जाय बारुदनि बमखौ गिख्रंथाव गुफुर फस्फरास बम थामहिनबा केमिकेल बम होननानै मिथिनाय जायो। गुफुर फस्फरास एबा केमिकेल बमा ओरैबायदि मोनसे गिख्रंथाव बम जायखौ जायखिजाया दावहायाव बाहायनायखौ हेंथा होयो हिउमेन राइट्सआ। गुफुर फस्फरास एबा केमिकेल बमनि बिदुङा 800 डिग्री सेन्टिग्रेडनिफ्रायबो बांसिन जायो आरो बे बमा बेफ्रुयोब्ला बेनि गुन्द्रासाफोरा गिख्रंथाव अरनि महर लानानै गोबां जानथायसिम गोसारनो हमो। गिख्रंथावै गोसारनाय बै गुन्द्रासाफोरनि अरा मानसि माहारिनि थाखाय जोबोद खैफोद गोनां, जेराव बेनि गुन्द्राया गोरलैयैनो मानसिनि देहानि सा बाहागोखौ सोरखिनानै सिंनि गासैखौबो सिलिंखार खालामनो हायो आरो देहानि अंगखौबो खामनानै हाथफ्ला खालामनो हायो। नाथाय इजराइल आरो हामास दावहायाव गिख्रंथाव गुफुर फस्फरास बम एबा केमिकेल बम बाहायनायखौ नुनो मोननाय जादों। इजराइलआ बे गिख्रंथाव बारुदनि बमखौ गाजा स्ट्रिप आरो लेबेनआव बाहायनायखौ नुनो मोननाय जादों आरो बियो जोंनि बुंनाय बाथ्रा नङा। हादर आरो गुबुन हादरनि गोबां खौरां बिजोंफोराव बे बाथ्राखौ फोसावगासिनो, जायनि थाखाय इजरायली फर्सखौ दायनिगिरि खालामदों हिउमेन राइट्स। मिन्थिनाय बादिब्ला गाजानि सरासनस्रा सुबुंफोर थाग्रा जायगाफोराव बे गिख्रंथाव गुफुर फस्फरास एबा केमिकेल बमखौ बाहायदों, लोगोसे गोबां सुबुंफोरखौ जखम आरो जिउ खहा खालामदों। गाव गावनि देहाखौ गोग्गो आरो गोख्रों खालामनो गोसो गुदुं लाइमोन एबा सुबुंफोरनि थाखाय मोजां खौरां। क'क्राझार सोहोरनि खोदोमथलायाव लानानै फैदों फिट सिटी मुंनि मोनसे जिम सेन्टार। सोरांस्रि नार्जारिनि गोदानै बेखेवजानाय फिट सिटी मुंनि जिम सेन्टाराव फैनानै नोंथाङा नोंथांनि देहाखौ गोग्गो आरो गोख्रों खालामना लादो। अब्ला मानोथो गोबाव खालामखो? नोंथाङा थाबैनो फिट सिटीआव एडमिसन लाहैदो। आबुंसिनै मिन्थिनो थाखाय 7896710934 नङाब्ला 9706677961 मबाइल नाम्बाराव कल खालामनो हागोन।